साख्रिया एलपि एमइ आरो हाई स्कुल लानानै गासै 29 जौनिख्रुइ बारा फैगौ मास मोनथामनि गेजेराव इन्टारभिउ जानानै एपइन्टमेन्ट जाजोबगोन। बाखि बिटिसिनि जि जादों जोंहा साननैसोनि उनावनो जों जेला सिएसबिखौ फोसावगोन बिनि उनावनो बिटिसिनि 3000सो जि भेकेन्ट पस्ट दङ बेखौबो जों फुलफिल खालामगोन। साख्रिया एलपि एमइ आरो हाई स्कुल लानानै गासै 29 जौनिख्रुइ बारा फैगौ मास मोनथामनि गेजेराव इन्टारभिउ जानानै एपइन्टमेन्ट जाजोबगोन। बाखि बिटिसिनि जि जादों जोंहा साननैसोनि उनावनो जों जेला सिएसबिखौ फोसावगोन बिनि उनावनो बिटिसिनि 3000सो जि भेकेन्ट पस्ट दङ बेखौबो जों फुलफिल खालामगोन। साख्रिया एलपि एमइ आरो हाई स्कुल लानानै गासै 29 जौनिख्रुइ बारा फैगौ मास मोनथामनि गेजेराव इन्टारभिउ जानानै एपइन्टमेन्ट जाजोबगोन। बाखि बिटिसिनि जि जादों जोंहा साननैसोनि उनावनो जों जेला सिएसबिखौ फोसावगोन बिनि उनावनो बिटिसिनि 3000सो जि भेकेन्ट पस्ट दङ बेखौबो जों फुलफिल खालामगोन। मोनसे गोजोनथाव खौरां, थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो, सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, गायसननो हारि